आंनि न'आ धेमाजि डिस्ट्रिक्ट सिमेन्ट-सापरि सारमोनबारिनो। आसलथे माबायदि जाथाय जादों? जोंहा 16 खुन्थिया बोलि फुजा होयो। ओमफ्राय रायजोफोराहाय 16 खुन्थिया 18 खुन्थियानि होनो होदो आरो बिबार। ओमफ्राय दा जोंहा इमान हथारै मानिनो हाया आरो। जों बोलिखौनो लागोन 16 खुन्थियानिखौनो। ओमफ्राय रायजोफोरा जबरदस्तियै 18 खुन्थियानि बिबार होनो होदो आरो। बेसेबांसो गामियाव नोंथांमोननिजों मिलायनानै धर्मआ बिबारबो दं बोलिबो दं। बिसोरनाबो 18 खुन्थियानियाबो बिबारबो बोलिबो होयो आरो। ओमफ्राय जोंनिया 16 खुन्थियानि बोलिल' आरो। ओमफ्राय जोंखौ दा बोलिल'खौ होनो होआ, गावसोरनि बायदि होनो होदो आरो। दा मा आसा खालामदों? दा आं रायजोफोरनिफ्राय एसे मदद लुगैदों आरो। जेनेबा बोलि आफादनिफ्राय एसे मदद लुगैदों। नोंसोरना बोलि बाथौआनो दङ? बोलि बाथौआनो दङ। फुजा आरि होनो नागिरब्ला फुजाबो होनो होआ। बिदिनो फुजा होनो नागिरबा बोलि बाथौखौ दायना अजा, जेनेबा दायना अजा सोलोंनाय मानाय बिदि होनो। ओमफ्राय आरो बिसोरो बिदिनो मिटिंफोर जायो, हरावसो मिटिं जायो। ओमफ्राय दाख्लैबो मिटिं जादोंमोन। ओमफ्राय मिटिङावबो 16 खुन्थियाखौ होनो होआखै, 18 खुन्थियाखौल' होनो होदों। बेनि बेलायाव आयेननि माबाफोर राहाफोर लादोंमोन नामा? आयेननि राहा लादोंमोन। थानायाव थांदोंमोन। थानानि मानसिफोरा माबानि बेलटि अफिसाव खबर होदों। खबर होनानै मिटिं जालायनाय जादोंमोन। ओमफ्राय बिसोरबो रायजोजों ज' बिदिनो मिटिं जालायनानै होमबाबो बिसोरबो 18 खुन्थियाखौनो लानो होदों आरो। 18 खुन्थियाखौबो दा बोलि होनो होदों बोसोरथाम। ओमफ्राय बेनि उनाव बिबार होनांगौ आरो। ओमफ्राय जों बिदिखौ मानिनो हाया आरो। ओरैनो बिथांमोना नोंथांमोनखौ भुल नारसिनो नामा? नारसिनो। दाख्लैबो बिदिनो माबायाव जोंनाव फैनानै मोनायावल' फैयो, न' बुसिनानै होखारहरनायनि बिदि बुंदों। आरो दायना अजा होखारहरनांगौ मानांगौ न'निफ्राय, बे गामिनिफ्राय बिदि होननानै माबा होनफैदो आरो मोनायाव। बयकट खालामनानै दोनदों नामा? औ, बयकट खालामदों। हाबनो मोना रावबो। लामायाव साइनबर्ड होना दोनदों। जायनो हाबैनो 5,000 फाइन होनांगौ जाहैदों रायजोफोरनो। माबायदि सलुसन खालामजानो लुबैयो? आङो जोंनि बोलि आफादनिफ्राय एसे मदद लुगैदों आरो। जाहाथे बोलि आफादा जोंखौ एसे मदद खालामगोन। बोलि आफाद माने गुदि बाथौ? गुदि बाथौ, 16 खुन्थियानि बाथौ बोलि आफादनि मदद खालामजानो लुबैदों आरो। सिगांफ्राव न'खरनि जानानै बिथांमोननो खोन्थादोंना खोन्थायाखैमोन जेंनाखौ खोन्थादोंमोन। रायजोआव मिटिं जालायखानायमोन। ओमफ्राय मिटिं जालायनायाव बिसोरबो होनदोंमोन बोसोरथामल' लानो हागोन होनदोंमोन। बोसोरथामखौ मानिदोंमोन जोंबो। बोसोरथामखौनो 16 खुन्थियाखौ लानोसै होननानै मानिदोंमोन। गेजेर खन्द'आव बिसोरो मा उल्था फाल्था खालामफिनखो मिथिया। बोसोरथामखौनो लाजोबनो होदिया फुरा। दावराव दावसि जाबाय आरो। नोंथांमोननि न'खराव थांनानै बिथांमोना माबा मोनसे खालामहैदों? दावराव खालामहैदों गेजेर गेजेर। लानो होआखै आरो। गामिया मा गामि? सिमेन्ट-सापरि सारमोनबारि। दाख्लैहाय फार्स्ट मिटिं जाजेननायावबो आइल' हारसिंमोन, आफा गैयामोन। हिनजाव मानसि हारसिङाव हरनि 7ता 8तायाव बिसोरो मिटिं खालामनानै बिदिनो एसे दावराव दावसि जादों, बुलायनाय जादों। आरो दाख्लैबो सेकेन्डआव बिसोरो जोंनि न'आव बिदिनो मोनायावसो फैयो, सानाव फैया बिसोरो। मोनायाव बिदिनो फैलायबाय, फैनानै होखारदो, न' बुसिनानै होखारहरनोसै मानोसै, दायना अजा बिदि होनफैदो आरो। हा फाननो मोना ओंखारलां होनदोंमोन दाख्लैबाव। माने हाखौबो फाननो मोना? हाखौबो फाननो मोना, माने डाइरेक्ट ओंखारलांनांगौ। गावसोर न' बुसिना ओंखारहरसिगोन आरो। माने दायना अजा आरो माने 16 खुन्थियानिया। औ, जोंखौ होखारो आरो। होखारग्रा मानसिया माबायदि टाइपनि, माबायदि आखुनि जानो हागौ? सिनायो, गामिनिनो। नामखौ बुंथ'ला। गामिनि मानसिफोर सानैसो दङ। बेनि गेजेराव नोंथांनि न'खराव फैनानै नोंथांमोनखौ बेबायदि हाराहास्ति खालामफैग्राखौ सोरखौबा सिनायो नामा? सिनायो, गामिनि गोजा। नामखौ होनाबाबो जागोन नामा? बे हिसाबै गौथुम आरो लोगोसे प्रसासन आरो सरकारखौ मा राहा लाजानो लुबैयो? जिथु अयनाय नोंथांखौ खालामदों। गोख्रों आयेन लाजानो लुबैदों। थाबैनो, जाहाथे जोंबो न'आव सान्थियै थानो हानायनि थाखाय।
जोंथ' दा न'खराव सान्थिबो थानो होना आं दिनै इदि होदों दा आइमोनखौबा मा खालामगोन आंथ' न'आव गैयाना आं चिराङावसो दङ बेसे गोबावनिफ्राय नोंथांनि न'खरखौ बेबायदि नासयबोनाय? जोंनि न'खरखौ बोसोरथाम जासिगोन नामा बे एबारजों बोसोरथाम जासिगोन